हेल' लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नाजों मैथाजों संनायखौ नोंथांमोनखौ थारैनो जोबजासे नायलांगोन होननानै आंनिफ्राय आसा थाबाय। जुदि नोंथांमोना जोबजासे नायाब्ला जेबो बुजिनाय नङा आरो मा खालामदों मा खालामा बेखौबो नुजोबनाय नङा। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। नै लोगोफोर ओरैबायदि फ्रेश मोनबोदोंना, जा फ्रेशखा दिनैनि नाया आंनिया। कमलकाट ना मा होनना बुङो, कमलकाट ना मोनबोदों आं दिनै, कमलकाट। संनायसै बेखौ नाजों मैथाजों संगोन। मैथायाबो इयाव दंखायो नै, मैथाया नै आब'सो दोनदों। मैथाखौ सायख'नाय जायाखै आरोना, मैथाखौ दा सायगोन आं। मैथाखौ दा सायनोसै। मैथाजों नाजों ओरैबायदि जानायसै दिनैहाय, मैथाजों नाजों। लोगोफोर जाबायदि जाथावथावसो मोनबाय, गावखौनो गावनो ओरैबायदि जाथावथाव। सारायाव फ्राय खालामनोसै एबार, हालदै लगायबाय सारायाव फ्राय खालामनोसै। मना बांद्राय मोनदोंबाबो गोखा जायो। फाइनालि आंनिया ना फ्राया मोनबाय नै नायदो लोगोफोर, मोनबाय। मैथाजों जाथावथाव नुजेनखाबाय नै। नाया फ्राय खालामखांबाय आरो, नाखौहाय फ्राय खालामनानै दा नैबे मैथाखौ सायनांसिगोन। नै मैथा बिलाइ सायनोसै, मैथा सायनोसै। नायाथ' संखांबाय, नाया फ्राय खालामखांबाय आरो, नाखौहाय फ्राय खालामनानै दा नैबे मैथाखौ सायनांसिगोन। फाइनालि सायखांबाय। लोगोफोर नै आङो दायो मैथाखौबो सायखांबाय, नाखौबो फ्राय एवखांबाय। दायो बाखि दंबावो नै सामब्राम बानलु। बे सामब्राम बानलुखौ हाखाङोब्ला आं संनायसै। नै नायालाय एवखांखानायखा, दसेनो जायो। मैथायाबो होसनलानो गिलिखायो। बेखायनो आं दसे बाहेरायाव थांब्रबनायसै, दा बानायफैफिननायसै। आं न'निफ्राय ओंखारनाया बेयावसो दसे सम फैबाय आं, दसे सम। रेडि जाजोब्बाय नै, संनायसै। सामब्राम हाबाय, बानलु हाबाय, हाइजें, ओमफ्राय सामब्राम गुफुर, ओमफ्राय संनायसै। जानखाबाय नै। न'आव संनानै जानायनि ना, नर्माल बानायना जानांगौ। Friends, this is our traditional Nordic cook. Our Bodo people called the Meita. Meita Bilai.
जानांगौ नाया जाबायदां नायनांसिगोन ओंख्रि नायनांसिगोन नै लोगोफोर फाइनालि ओंख्रिया मोनबायानो आंनिया नै वाव मोनबाय हामबायसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय अननानै लाइक साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय एसेनोसै भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन बाय